बसुमतारीजों लोगोसे गासैबो बे दायासाव जिरायनो हानाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनि खेबसेयैनो खुलुमनायखौ जासिग्रोबाय आरो नुजाफैनो हानाय गासैबो जोबोद गोजोननाय मोनदों बे ओनसोलनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद कनफारेन्सखौ बर' थुनलाइ गाजा आफादनि गोमजायै 65थि खुंफुंनो बोसोरारि थाखाय जथुम्मा दिनैनि बे मेलाव बाहागो आरो बे लाफैनाय जथुम्माया देग्लाय गासैबो बिबान दैदेनगिरि सिमफायनाय आरो लोगोसे बिबान लानाय बे बयखौबो जागोन आंनि गोसो बे गोरबोनि जथुम्माया देग्लाय खुलुमनायखौ बिजनीनि जासिहरबाय नैबे मोनसे आरो जारिमिनारि दिनैहाय जायगा बरलागावनि जि थेंफाख्रि फोथाराव उद्देश्यखौ लानानै खुंनो लादों आरो बिनि जोङो बहाय अक्ट'आबो ज' थि जादों जाबाय बेखौथ' आरो जानुवारि दाननि बुंनांगौ गैलिया 2022 मायथाइनि आं जानुवारि आसा दाननि खालामदों 9, फैगौ 10 आरो 11 अक्ट'आव जानुवारि बेखौ दाननि सानथामनि आबुं हाबाफारि लानानै खुंनाय जागोन 9, 10 दा आरो 11 दिनै बिनिनो गाहाय खुन्थि बे गायसननाय हाबाफारिया जुथुम्माया जादों बेवहाय बर' जोंनि माहारिनि बिटिसिनि मानिनां थुनलाइ आफादनि गाहाय आरो बे बिजनी हाग्रामा ओनसोलनि महिलारिसा मोनसे बिथाङा फैनो गोनां मोनब्लाबो हिस्टरिक बिथाङा गावनि मोनसे थान्दै जुथुम्मा महरै जागोन बिटिसिनि सासे होननानै आङो थान्दै दिनै मानिजाथाव गोसोआव देरहासार बसुमतारी बिथांखौ थिरांथा लानो दैथायहरदों हाबाय आरो एसे आसा आगोलाव खालामदों बेवहाय जोङो नोंथांमोन खुन्थियाखौबो जोङो बयनिबो गायसनखांबाय आरो बे हाबाफारियाव हेफाजाबाव बर' थुनलाइ आफादनि नोंथांमोन मानिजाथाव बयनिबो आफादगिरि आरो लोगोसे नाजानायाव बानजाय आफादनि गोबां खुब दैदेनगिरि मोजां आफादगिरि गाहाय नेहाथारि डिसिप्लिन आरो लोगोसे आरो ओनसोलनि डेक'राम गासैबो मेलेमजिबि मेनटेन गासैबो बेवहाय खालामनानै रायजो राजाफोर दङ जोङो बे बिथांमोना बाहागो लादों आरो बेवहाय जों कनफारेन्सखौ दिनै बारग'होलांनो हागोन बाख्नायनांगोन जे आं बेखौ मिजिंथिदों बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि ओंखायनो बिथांमोननि दैदेननायावनो जोंनि दिनै बे हाबाफारिया बिटिसि जाबाय थादों आरो जों गभर्नमेन्टनिफ्राय मिथिनायाव बिथांमोननि जेसेबांनाखि जिथु हाबाफारि बेफोर हाबाफारिया खोब हेफाजाब मोजाङैनो आवगायबाय थादों आरो बर' थुनलाइ आफाद हिसाबै डिपार्टमेन्टेलि जोङो इतिमध्य बेवहाय जेसेबांफोर सहाय गाहाय खालामनांगौ आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रि मेडिकेल डक्टर बा हिमन्त बिश्व शर्मा पिएचइ बिथांनिफ्राय जों कनसेन्टखौ लाखाबाय पिडब्लिउडि बिथाङा बहाय फैगोन बिभिन्न' आरो बिनि डिपार्टमेन्टनिफ्राय अनगायैबो जोंनि जेफोर सहाय आसामनि सहजुगिता जेनिखि बर' थुनलाइ आफाद आरो जोंहा जोंनि दङ बिनि बे अनगायैबो हाबाफारियाव जोंहा नेपालाव थानाय जेफोर माने मावनांगौ मेसे बर' फिसाफोर हाबाफारिफोर बिथांमोना बाहागो थागोन लागोन दिल्लीयाव बेवहाय थानाय जोंनि जोंनि जेनोखि गभर्नमेन्ट NCR गोदान तरफनिफ्राय दिल्ली बर' थुनलाइ आफाद जोंनि बिथांमोना बाहागो लागोन डिपार्टमेन्टेल सोनाब जिएम बंगनिफ्राय जोंहा बिथांमोना सोनाब बंगनि जेनोखि बर' गासैबो थुनलाइ आफाद बाहागो लागोन चिफनि मेघालयनि खुंनायाव बर' थुनलाइ आफादा बहाय जोङो बाहागो लाफैगोन आरो गासैबो जोङो बहाय फारसेथिं त्रिपुरा जोङो आरो लोगोसे हेफाजाब जोङो खालामनो बांलादेशनि जायफोरनिखि बर' नाजागोन फिसाफोर दङ आरो बिथांमोनखौबो जों लेंहरगोन आं दिनै आरो खोनानानै जों मोजां मोनबाय मिजिंथिदों बे जे जथुम्माया बे 1800निफ्राय माने 1900नि रिसिपसन थान्दैनि फांसन बा गेजेराव मावफुं बहाय आफादाव बाहागो लागोन आरो जोबोद जोंनि मोजाङैनो बेखौ जोंबो खुंनो थाखाय नाजागोन बिटिसिनि बिथाङा वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै बिबान जोङो लानानै सेमिनारनि खामानि सायाव मावगासिनो दङ सेमिनार हिसाबै बुङोब्ला दा जों बेवहाय बेखौ जोंनि जथेस्थ' जायफोरनाखि मेलेम गोनां फरायसाफ्रा जोंनि जेरावनाखि बिथांमोना सरकारनि जाहाथे नोजोराव मुलाम्फा जायो लाब जायो हेफाजाबनि बिनि थाखाय जि जोङो UPSC हाबाफारिफोर जायफोर फरायसाफ्रा बेखौ क्रेक खालामो जोङो बा थाब थाबैनो APSC जायफोरनाखि क्रेक मोनथिनो खालामनो थाखाय हानायनि नाजादों मोनसे बिथांमोना मुलाम्फा बेब'स्था जानाय जाबाय बायदि होननानै आं जोङो सानदों जायफोरनाखि रिटायार्ड IAS पार्सन आरो दा लोगोसे बाथ्राया जायफोरा दासिमबो साख्रि मावनानै दङ बे खुन्थियाखौ गायसननो IAS थाखाय हिसाबै जोंनि IPS मानयाव हिसाबै बिथांमोनखौ जों लिंहरगोन आरो बिटिसिनि बिथांमोननि गेजेरजों जों मोनसे चिफ हाग्रामा महिलारि फरायसाफ्रा सारा मुलाम्फा जानाय बायदि रायजो फैनांगौमोन राजाफ्रा आरो मुलाम्फा जानाय खुन्थियाखौ बायदि आइ गायसननांगौ आफाया मुलाम्फा जानाय नाथाय बायदि बे बिथाङा खामानिखौ जों मावगोन आरो बेनि नागारथ' अनगायैबो हायै जोङो गोबां माखासे जोंनि सरकारनि हाबा मैखोम थानायखाय आयदानि सायाव जोङो माखासे हाबाफारि सावरायनो थानायखाय लादों आरो जों बिथाङा बहाय दिनै आउट अफ बुंगोन बे जोंनि जथुम्मायाव क'क्राझार जोङो बांद्राय बेबायदि क'क्राझाराव माने बिथाङा दिनै गोबांद्राय हाबाफारि जों गैयैलाय लायाखै खोब माने मैया ग्रोब ग्रोब हाबाफारि लानानै मोनायावसो जों आंखौ जथुम्माखौ जोबोद ओंथि बुंहरदों गोनां खालामनो थाखाय जों आरो नाजादों आंखौ बेवहाय नुजाफैनानै नोंथांमोनजों नुजानानै बे खुन्थियाखौ गायसननो थाखाय आंखौ थिनहरदों आरो थिनहरनाय बादि आं फैबाय आरो नंगौ खुन्थियाखौबो दिनै बर' इतिमধ্যे जों थुनलाइ आफादनि जोनोम गायसनखाबाय सान एबा गायसननाय आरो सान हाग्रामा सारा आरो मोनसे बेखौ जों खोथाखौ दिनै बुंहरदों 74 बोसोर हिसाबै जे गायसननाय सान जे हिसाबै आं जों दिनै दिनै थांनो फालिदों हालिया दिनै दुलाराय जेबो आसामाव सिन्था थानाय खालामनांगौ आरो दिनै बुहुमाव थानाय गैया बर'फ्रानो बे सानखौ आङो फालिदों आङो मैया मोनसे समाव हायद्राबादनि बा बा तेलेंगानानि गासैबो खोथाफोरखौ बिथांमोना दिनै हाबाफारि लादों लानानै बिथांमोना खोन्थाहरदों आङो गोदान बे दिल्लीयावबो दिनै हाबाफारि कनफारेन्सखौ लादों बिथांमोनाबो जोंनो साक्सेसफुल खोन्थाहरदों थिग खालामनायाव बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव जोंनि बे फारसे जि हाबाफारिखौ लादों हाबाफारि आरो दङ बेनि गेजेरजों आं दिनै दायथ' बुंगोन दङ बे जे दायथ'खौ आङो मावफुंगोन जोङो आरो 16 मोजाङै नभेम्बरखौ गोसो एबा होनानै जोंनि बर' थुनलाइ खामानि आफादनि जि मावनो मोनसे थोन गोथार जोनोम आरो सान बा आङो गायसननाय सान बेखौ जोङो साक्सेसफुलनि थाखाय फालिनायजोंल' थांबाय थाबा जोंनि जानाय नङा जोंहा 2 माखासे बा मावनो गोनां आंनि दायथ' थाहैबाय फारसेनिफ्राय दायथ' जि थानाया हेल्प नैबेनो जाहैबाय जे खालामनांगौ गिबियावनो आङो दिनै बेखौ जोङो खालामगोन जाय सिमां लानानै जा मोजाङै मिजिं बिथाङा लानानै आंनि जोङो बर' गेजेरजों बिजोंखौ जोङो नोंथांमोननिसिम गायसनदोंमोन फसंदोंमोन फोसावहरगोन दिनै मानसिफ्रा बर' बिजोंखौनो माने थ' बे लासै लासै हिसाबै नासयनो हमदों आरो जोङो बेल' दिनै नङा दिनै जोंनि बे बर' मानसिफ्रा थुनलाइ गावनि बिमानि रावखौ गोथार साननि गावनि दिनाव बिमानि गोदै रावखौ दिनै बेखौ जों दिनै बयबो रायज्लायनोबो लाजियो बेयाव आसलथे नुजालायनानै
गावनि बिमानि रावखौ जों मालाबाबो जोङो रायलायनो थाखाय बुंनो थाखाय जों लाजिनो नाङा जोङो बेबादि माखासे मोजां हुदाखौ जों गुबुननिफ्राय सोलोंनांगौ जेरैहाय नोंथांमोना नाय जे नेपाला जेरावखि थाया नेपालि मानसिफ्रा गावनि बिमानि रावखौ बिथांमोना नागारा असमिया मानसियाबो सासे मानसिया गावनि बिमानि रावखौ नागारा बेंगलि मानसियाबो गावनि बिमानि रावखौ नागारा नाथाय जोंनिया दिनै मा जादों जे आं दिनै मुंखौ बुंनो लुबैयाखै जोंनि खाथि खाला जायगाफ्रावनो गावनि बिमानि रावखौ नागारनानै हारसा रावजोंसो बांसिन रायलायो आसलथे बेयो दुखु गोनां खोथा बियो बेखायनो आं दिनै खावलायगोन जोङो जुदि बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे जोंहा जुदि हारिनि थै दंबा जों जुदि गावनि हारिखौ मोजां मोनोबा जोङो बिजोंखौबो लाखिनो थाखाय जों नाजानांगोन गावनि रावखौबो जोङो गावनि खुगानिफ्राय जों बेखौ माने गोमाहोनो मोननाय नङा अब्लासो जोंनि हारिया जाय हारिखौ बड'फाया मोनसे समाव बुंदोंमोन जे मास्टार रेस दानायनि बाथ्रा बे मास्टार रेसखौ अब्लासो जों दानो हागोन राव गैयाबा थुनलाइ गैयाबा बिजों गैयाबा मोनसे हारिया मालाबाबो मास्टार रेस जानो हाया।